खालामना जोंखौ उनाव लोगो मोनगोन दा दाहाय थांबा जागोन ना जाया दसजों 12 हा 12 बेसेबां 12 10 लादो दे उनाव लोगो मोनबाय थाखागोन ना ओमफ्राय माहाय थागोन ओमफ्राय जायगाया बङाइगाव मा जायगाया बङाइगावनोथ' मा जायगा बङाइगावआवनो दङ जायगा दङ हेलो दोस्तों वेलकम बैक माय यूट्यूब चैनल देसी बॉयज एंड फेसबुक पेज रामा वारी। तो दोस्तों मैं आप लोग को आज एक चीज़ दिखाना चाहता हूँ, एक नहीं 2 चीज़ दिखाना चाहता हूँ। ये है दोस्तों देखो मेरा ये बाल कैसा हो गया देखो देखो मतलब आंनि खानाया मारै जाखो नायलाय आंनि खानाया माबोरै जाखो नै ये एकदम बिनिखायनो ओमफ्राय मोखांखौबो नायलाय बोरायराय बिनिखायनो सिख्लाफ्रा रावबो फसायला आंखौ बोरायबो जाबाय खानायाबो मोनबाय हो बेनिखायनो रावबो फसाया नालाय बेखायनो आं मा मोनसे बुद्धि लागायदों आं मिथिगौ बेनिखायनो एकदम मोजां बुद्धि लागायदों एबार सिख्लाफ्रा नुबा आंखौ गोसोसिगोन आरो एबार रैखा गैलिया सिख्लाफ्रा नुबा आंखौ आदा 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 होनसिगोन आरो बेनिखायनो आं मा दिमाग लागायखो नै पार्सेल बिहरदां एमाजननिफ्राय पार्सेल अर्डार खालायदों पार्सेल बिहरबाय फार्स्ट आं खुलिखादों दे चेक खालामदों अनलाइन फैनाय बुस्थु फैनाय लोगो लोगो बिसोरनि सिगाङावनो खेबसे चेक खालायनांगौ आरोना बेखौ आं चेक खालायदों ओमफ्राय आं मोनथाम आइटेम अर्डार खालामदोंमोन मोनथाम आइटेम अर्डार खालामनायाव आंनो मोननै आइटेम फैग्रोदों ओमफ्राय बे मोनसे आइटेमा नेक्स्ट टाइमाव फैगोन आरोना तारमाने आउट अफ स्टक जानानै दङ माने स्टक एभेलेबल नङा बिसोरनियाव आं जि बुस्थुखौ माने अर्डार खालामदोंमोन बे अर्डारा तारमाने बिसोरनाव स्टक गैथ'वामोन बेनिखायनो बे मोननै स्टकखौ बिसोर हरग्रोदों आरोना ओमफ्राय बेनो जाबाय नै बियो नानिमोन सिख्लाफोरा आंखौ बोराय मोखां लेथ्रा होननानै मुगैबाय थायो दा एबार बेखौ फोनसिगोन आं नै बेखौ फोनसिगोन आं ओमफ्राय आङो सेंग्रा जाफिनसिगोन आरो बेखौ फोननानै आं मास मोनसेनि गेजेरावनो सेंग्रा जाफिनसिगोन आरो ओमफ्राय खानायाबो मामोन खानायाबो हनै माबायदि ना खानायाबोथ' मा होनबावनो एकदम ओरैबायदि दाउस्रिनि बासा बादि जाबाय आंना खानाया बेनिखायनो आं मा बिहरखो नै आरो बिसिङाव दं आरोना मोननै आइटेमा बिहरनो मोनसे वान बक्सआव मोनसे बक्सआवनो फैदों आरो मोननै आइटेम ओमफ्राय आनबक्सिं आगोलनि सिगां खालायखादों लाबोनाय लोगो लोगोनो आनबक्सिं खालायदों आनबक्सिं खालामनाय लोगो लोगो ओमफ्राय नै बियो आरोना खानायनिया नै बियो खानायनिया नै बियो आरो नुबाय दा नुगोना नुवाखै उल्था नुदोंना नै एबार सिनायगोन ना सिनायाखै सिनायबाय बिखौ खानायखौ एकदम सेंग्राफोरनि बादि स्टाइल एकदमबारे आंबो आरो जाहाथे 15-16 बोसोरनि सेंग्राफ्राबो आंजों हाला आरो मोननै आइटेम नै दा सफैबाय बे मोननै आइटेमखौ आरोना बे मोननै आइटेम इउज खालायग्रोनि ओमफ्राय नै हाथायाबो आंना गय जायैनो एकदम हाथायाबो नायजाथारलिया सिख्लाफ्रा मुगैयो बेनिखायनो आं मा खालायखो बे हाथायनि मोनसे अर्डार खालामदों आरोना जाहाथे बे बुस्थुखौ इउज खालामबानो हाथायाबो गोजों साफा जाफिनो आरो सेंग्राफोरनि बायदि आरो बेखौ उनाव देखायगोन फार्स्टनो बेखौ देखायबाय मा होनो बे बिउटि क्रिम बियो ओमफ्राय नैबे मा होनो बे हेयार शेम्पु आरोना हेयार अइल हेयार शेम्पु आरो मा होनो बेखौ होनदों हेबिकस हार्बेल हेयार अइल पियर नेचारेल मा लिरदों बेयाव पियर नेचारेल एंड अर्गेनिक हैंडक्राफ्ट विथ लव एंड केयर बेबायदिथ' होदों दा खामानिया माबायदि जायो नायनि रेटआ जादों मा होनो 330 रेटआ बे खानायनि आरोना खानायनि थावा 330 आरो ओमफ्राय बे मा जादों बे बिउटि क्रिमा जादों एडभान्स मा होनो एडभान्स क्रिम पिगमेन्ट कर्परेसन मा होनो पिगमेन्ट कारेक्सन मानुस बिउटि होदों आरो ओमफ्राय बिनि रेटआ जागोन मामा बिनि रेटआ 450 एंड मा होनो 330 तारमाने डिसकाउन्ट होदों आरोना आंनो डिसकाउन्ट होनायाव आं खमनि मोनदों आरोना तारमाने बिसोरनि एमआरपि रेटआव एसे बारा थायो ओमफ्राय दा डिसकाउन्ट सिजन सोलिनायखाय तारमाने खमनि मोनदों आरोना आङो
मानो खालामखो नोङो सना आं थासान्दि नोङो मानो कारना मा बिदि खालामनायनि बिदि जानांगौनि गाबनो मिनिनो जाबाय आं मिथियो नों आंखौ गोसोआ नों आंखौ पसन्द जाया आं मिथियो नाथाय नोंना बि कारना मा जादों नोङो नों मानो बिदि खालायनांगौ आं हमनो मोनाखै हा हा बिखौ आं बे जेब्ला नोंनि कल रेकर्डिंखौ खोनानो मोनो सोरबा सासे जेब्ला बेखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालाय नोंनि कल रेकर्डिंखौ बे दिनानिफ्रायनो आङो खोनानानै ओंखामबो जायाखै जुमायबो लोङाखै बेदरबो जायाखै सिगारेटबो सोबाखै थांखुबो जायाखै गुटखाबो जायाखै आङो सानफ्रोमबो गारजोबदों आं ओरैबादि दुखु नांदों हाब आं नोंखौ वान साइड लाभ मोजां मोनो हा वान साइड लाभ मोजां मोनो आं नोंखौ थेवबाबो नोङो साननानै नांगौमोन हाब नोंनो फैसा नांगौ आंखौ होनबानो जायोमोन ना आदा आंनो फैसा नांगौ एसे होननानै आं दैलि हाजिरा मावनानै 300 थाखा मोनो दैलि हाजिरा मावनानै 300 थाखा हाजिरा मोनो 300 थाखा फैसा मोनो आङो बिनिफ्रायनो आङो माखासेखौ जुमाय लोंनानै माखासेखौ थांखु जानानै माखासेखौ बिरि सोबनानै माखासेखौ मा होनो बे गुटखा जानानै आं 200 थाखा बासायनानै दोनगौमोन आं नोंनि थाखाय हो 200 आं नोंनि थाखाय बासायनानै दोनोबामोन आं नोंनो सानसे आइफन बायना होनो हागौमोन दामिनो नों बे खोथाखौ सानाखिसै आरो हा दा मानसिफ्रा नोंखौ नोंनि आगोलनि भिडिअखौ दानै दानै बै फालतु इउटुबारफोरा लेथ्रा इउटुबारफोरा नोंनि आगोलनि भिडिअखौ बेखौ मा होनो भिडिअ क्लिपफोरखौ ट्रिम खालामनानै ट्रिम माने मा होनो बेखौ ट्रिम माने दानस' माखासे गेजेर गेजेरनिफ्राय दानस' खालामनानै बेखौ नोंखौ ससियेल मिडियाआव आगारगासिनो दङ 12K 10K होननानै थारमाने नोङो तारमाने 10,000नि फानो 12,000नि फानो होननानै नोंखौ बिदि आगारगासिनो दङ आंथ' दाबो बिसास खालायाखै नों बिदि फानो होननानै आंहा नोंनि सायाव फोथायनाय दङ भुमिका नों माखौसो फोथायनांगोन खिन्थु हो मालायफ्रा बिदि खालायाबा नोंखौ खालायाखै आं खालायनो साना आंहा नोंनि सायाव फोथायनाय दङ थेवबाबो नों आंखौ सानना नायनांगौमोन बै सेंग्राया मानो नोंखौ बिदि रेकर्डिं खालामनो मोनखो आरो बै सेंग्राखौ नों मानो हमाखै हो आरो नोंनो आङो मेसेन्जारावबो मेसेज खालामदोंमोन ओमफ्राय आरो इमेलावबो मेल खालामदों आं खेबनै मेल खालामदों नोंनो हा इमेलावबो मेसेज हरदों आं नोंनो माने मेल खालामदों ओमफ्राय आरो मेसेन्जारावबो नोंनो आं माबा खालामदों मेसेज हरदों थेवबो नों आंनो जेबो रिप्लाय हराखै मानो खार'ना मा नंमारगौ नामा 12,000नि फानमारदों नामा नोङो आं थासान्दि नोंनो बिदि खालामनाया बारा थिग जायाखै बादि मोनदां आंहा मा सिमां नुदोंमोन नोंखौ लानानै देग्लाय बैसागुआव मोसौ गारि लानानै कार्बि आंलंनिफ्राय मोसौ गारि लानानै आं तारमाने नोंसोरनि जायगासिम थांगौमोन आं नोंनि एड्रेस लानानै हो आंनि मदारु लोगोफोरखौ लांगौमोन जौ लोंग्रा लोगोफोरखौ लांजोबगौमोन जौ लोंग्रा हाजिरा लोगोफोर आंना मेरला दङ बिसोरखौ लाना थांगौमोन आं नोंखौ लाना फैगौमोन आं मोसौ गारि गंथाम गंब्रै लांगौमोन आं हो मोसौ गारि गंथाम गंब्रै लाना थांगौमोन नोंखौ लाबोनो थाखाय आंहा मा सिमां दंमोन हाजिरा मावनानै नोंनो हाजिरा मावनानै 300 थाखा मोननाय फैसाजों 100 थाखाखौ आं लाखिनानै 200 थाखाखौ नोंनो होगौमोन आङो नाथाय नोङो आंखौ मानो बिदि फोथाय खेबस' खालायखो नोंनि थाखायनो आंहाबो बदनाम जासिगोन दा मा होनना बुङोबा आं नोंखौ वान साइड लाभ मोजां मोनो होननानै बयबो बुङो आरो आंखौ नाथाय आं बेखौ बारा मोजां मोनाखिसै भुमिका बिराद गोसोआ थेर बेथेर जाबाय आं मा खालामगोन मा मागोन सानदोंमोन नोंखौनो मिजिं थिदोंमोन आं नोंजोंनो संसार जागोन होननानै नोंखौनो लागोन होननानै सानदोंमोन आं हो नाथाय नोङो बिदि खालामबाय आरो नोङो खालायाखै आंनो माने रिप्लाय हराखै नोङो हा खालामाखै आंनो माने रिप्लाय हराखै आरो मानो दाबो ससियेल मिडियायाव फैनानै क्लियारिफिकेसन होआखै नोङो हा क्लियारिफिकेसन होफै ससियेल माबा फैनानै लाइभआव फैनानै फेसबुकआव होयोबाबो हो बा इउटुबाव फैनानैबाबो नों क्लियारिफिकेसन होनो हायो नोंनि सायाव जेबो एलिगेसन नांगासिनो दं दा आसलथे आंहा बुंनायनि मोन्थाय गैया गैनायाथ' दाबो नोंनि फिसाय जाथाराखै नालाय थेवबो जायाखैबाबो मोनसे आंहा साननाय दंमोन आरो नोंखौ लानानै बेफोरबायदि होननानै आरो आं सानदोंमोन मा नोंखौ हाबा लाखांनानै आं हाजिरा मावगौमोन नोङो इउटुबाव फेसबुकाव भिडिअ बानायनानै फैसा खामायगौमोन आं फुङाव हाजिरा मावनो थांबाबो नोंनो थोरसि लथा मानजिना गालांगौमोन ओंखाम संना गालांगौमोन ओमफ्राय जेब्ला मोनायाव फैयो नोंनो ओंखामफोर संना जाहोगौमोन आङो बेसेबां अनगौमोन आं नोंनो दख'ना सुना होगौमोन नोंनि ब्लाउस सुना होगौमोन नोंनि बडि सुना होगौमोन आङो
नाथाय नोङो मानो बिदि फैसा लब जानानै नोङो मानो बिदि खालामखो नोङो हे मानो बिदि खालामखो हमनो मोनाखै आङो दा मालायफोरजों बुंनाया मोजां जाबाय नामा नोङो आरो जाय मानसिया नोंखौ ससियेल मिडियायाव फोदे भाइरेल खालामदों नोंनि कल रेकर्डिं खालामनानै बे मानसिखौ मानो हमनानै नोङो दाबो क्लियारिफिकेसन होआखै आं गोसो नेगासिनो दं नोंनि क्लियारिफिकेसनखौ आरो आं नोंनि इमेलखौबो नेगासिनो दङ आं खेबनि मानि इमेल हरदों नोंनो मेसेन्जारावबो हरदों नाथाय जेबो रिप्लाय गैया नोंना बिराद दुखु नांदों आं थाबैनो फैनानै क्लियारिफिकेसन होदो आंनाबो गोसोआ एसे सान्थि मोननायनि जुमाय लोंनो गोसो जागासिनो दं नोंखौ गोसोखांनानै जुमाय लोंनो गोसो जायाखै आङो नोंखौ गोसोखांनानैनो थांखु सोबनो गोसो जायाखै आङो ओमफ्राय बै साला बै जोंनि माखासे सेंग्राफोरा आरो बै माखासे सिख्लाफोरा गोदान गोदान इउटुब खुलिदोंनो मादोंनो थिग दं इउटुब खुलिदों गाज्रि खोथा नङा बयहाबो हानाय मानिखौ देखायनांगौ नाथाय बे आगोलनि पुराना भिडिअखौ लायै लायै नोंसोर मा मोन्दों आं दुखु मोनोना बिदिखौ आं बिनि वान साइड बयफ्रेन्डफ्रा वान साइड थारमाने बियो आंखौ गोसो आं गोसो थोयोना आंनिफ्राय दुखु मोनो नोंसोर आगोलनि भिडिअखौनो दानै दानै होनानै बिदि मालाबा गाबनायखौ मालाबा मिनिनायखौ बा मालाबा एफोरदि बिनि सेक्सि ड्रेस गाननायखौ देखाय देखाय 12K 10K होयै बिदि आगारगासिनो दङ नोंसोर मा मोन्दों बिनि क्लियारिफिकेसन जेबो फैया गारा बेखौ नोंसोर खालायनो थाखाय अबेनिफ्राय मोनथाय मोनखो दे नोंसोरो सोर अधिकार होखो नोंसोरनो बेखौ आं हमनो हायाखै नोंसोरनिफ्राय आरो हायोबा नोंसोर आं बादि इमेल खालायनानै बेखौ बिनाव सोंहरलाय खोन्थाफोरा माबायदि होननानै मा जागोन नोंसोरजों साला नोंसोरखौ मा बुंबावगोन आङो ओइ नानिमोन बिसां माने भिडिअ क्रियेटारफोर दङ नोंसोरनिथिं मोनसे आर'ज गाबबाय आङो नोंसोर इफादे सोरखौबा जाहा थाहा बिदि खालायनो नाङा जुदि खोन्थाफोरा जुदि नंमारगौबा बियो जुदि क्लियारिफाइ जुदि होयोबा बा बिनिफ्राय जों रुबरु जों बिजों रायज्लायनो मोनोबा होनबासो जों बेफोरबायदि भिडिअखौ जों बानायनांगौ आरोना नाथाय जेबो क्लियारिफाइ गैया जेबो रुबरु जों बिजों रायज्लायनाय गैया खुनु हाकिकत बिजों मुलाकात गैया जोंना होमबा नोंसोर मा होननानै बिनि सायाव बिदि लाबोखो आं नानिमोन बिसां भिडिअ क्रियेटार दं नोंसोरखौ बुंबाय आङो नानिमोन नोंसोरनि बाजै जानो गोनां बियो जानो हागौ देनां भबिष्यतआव आल्ला इसोर भगबान आफा इसोर बोराइ बाथौ आंनि खाफालाव लिरदों मा नों बाजै जागोन बियो ओमफ्राय आरो फंबायफोरखौबो होनदां बिसां भिडिअ क्रियेटार दङ माने मेल जेन्डारनि नोंसोरबो नोंसोरनि बाजै जागोन बियो सुवारफोर साला जाम्बाफोर बे बाजै जागोनखौ नोंसोर बिदि खालायो नामा आंखौबो सानब्रा आंनि मोखांखौबो देनां बाजै जायोबा नोंसोरो ओइ बाजै जुमाय गरदसे हरलै होननानै मा होननानै बिनो नोंसोर देलाय मा होननानै बिनो हामाब्रा बाबुमोन नोंसोरखौ बेसेबां बुजायबावनो गावनि जानानै साला गावनो हाजिरा मावना जागासिनो साला आरो नोंसोरखौ बुजायनांगौ जाबावो आङो हामाना फंबायमोन नानिमोन जों बिनिफ्राय क्लियारिफाइखौ लाग्रोनि ना नोंसोरबो सोंहर आंबो सोंहरगोन आंथ' आरो वान साइड बयफ्रेन्ड नालाय वान साइड लाभार नालाय आंथ' सोंहरखागोन थारमाने आं बे भिडिअखौ लाबोनायनि जाहोनानो जादों आं बे दुखु मोनदों आरोना आंथ' वान साइड लाभ बेखौ वान साइड मोजां मोनो आं बिनो मेल खालायदों मेसेन्जारावबो होदों आंनो जेबो रिप्लायाखै बे दुखु मोनदों आरो आङो एसे आंखौबो सानना नायनांगौ ना जाम्बा होननानै आंखौ माबा जाम्बायाव दोनबाय थानो नाङाना दुखु नांदोंना आंबो बिराद हाजिरा मावना जाबाबो आंबो मानसिसोथ' नोंबो इउटुब नाय बेबो इउटुबनिफ्राय फैसा खामायगोन आंबो हाजिरा मावनानै खामायगोन मा संसारा बेसेबां मोजां जागोन जोंना रावबो दांदावनो हानाय नङा आंबो हाजिरा मावनो थांबा मा लानो थांगोन मा होनो बेखौ दाथ' साइकेलजों थाङो आङो साइकेल बोराइजों हाजिरा मावनो ओमफ्राय आं मा लागोन बै समाव मपेड बोराइ लागोन आङो ओमफ्राय बिनो नांगौथाय मोजां गारिखौनो बायना होगोन गावनि हिन्जाव नालाय अननो नांखागोन ना अननाय होबासो अननाय मोनो होननानै मोनसे खोथा दंना बेनिखायनो हानाय मानि बेसेबां हायो बिनो अननाय होगोन आरो आं बेखौनो बुंबावो बिनि सायाव जाहा थाहा भिडिअखौ दे नङै भिडिअखौ जाहा थाहा जेबो माबा नाङा नंगौखौ बानाय नङैफोरखौ ओरैनो जाहा थाहा आगोलनि भिडिअफोरखौनो रिक्रियेट खालामनानै बेबायदि खालायफिननाङा बेहाबो बदनाम जायो बेबो हिन्जाव मानसि बेबो सासे मानसिसो बेहाबो किसुमान राइट्स दङ ओमफ्राय उननि बादि जायाबानो जाबाय आरो बियो जुदि माबा मोनसे होनोबा नोंसोर दुखु मोननाङा
आंथ' सापर्टसो होगोन बिजों फुल सापर्ट आं बिजों फुल सापर्ट थ' होमबा लोगोफोर गोबां बिदिनो धेमालि खालायबाय आसा खालामो नोंथांमोना दुखु मोना गोसोआव आं किसुमान इउटुबारफोरखौ बुंनाय जादों बा भिडिअ क्रियेटारफोरखौ आं बुंदों आरोना मा होननानै बुङोबा नायदो जों सोरखौबा सासेखौ माबा मोनसे बुंनोबा जों सोरबा सासेनि सायाव माबा मोनसे एलिगेसन लाबोनो गोसोबा ना जों बिनि सायाव जों फुल माखौ मोनग्रोनांगौ आरोना फुल क्लियारिफाइखौ मोनग्रोनांगौ फुल एभिडेन्स थानांगौ जोंना जों बे खोथाखौ मालाबाबो सानाखै दे बेखिनि माबा मोनसे मा होनो स्ट'रि क्रियेट खालामदों खोमा थारमाने इउटुबारजों इउटुबार लोगो नांनानै भिडिअ क्रियेटारजों भिडिअ क्रियेटार लोगो नांनानै जानो हागौ खियानि बिसोर माबा मोनसे स्ट'रि क्रियेट खालायदों बे स्ट'रि क्रियेट खालायनानै बिसोरो ससियेल मिडियायाव बे खोथाखौ थारमाने बेफोरखौ बिसोर भाइरेल खालायदों फेमास जानो थाखाय साबस्क्राइबारनि थाखाय फलोवार्सनि थाखाय भिउवार्सनि थाखाय ओमफ्राय गावनि माबाफोरखौ एंगेजमेन्ट खालायनो थाखाय गावनि पस्टफोरखौ एंगेजमेन्ट खालायनो थाखाय बिसोरो बेफोरबायदि खालायदोंबो जानो हागौ आरोना बेनिखायनो जोङो फुल डिटेल्स मोना गारा एभिडेन्स गैया गारा जोंनाव जाहाथा आरो बेफोरबायदि 12,000नि बा 10,000नि बेफोरबायदि गावनि सोलेरखौ फाननो नागिरदों बेफोरबायदि खोथाखौ जोङो दा भइस कलिंआवसो जों खोनादों भइस कलिंआवसो जों खोनादों आरो आं इउटुब बा मा होनो बेखौ वाट्सएप ग्रुपावबो आं बिदि नुनो मोन्दों बेखौ गोबां बिदि मा होनो इडिट खालामनानै भिडिअ फटकफोरखौ इडिट खालामनानै वाट्सएप ग्रुपफोराव आगारलाबायदों आरोना वाट्सएप ग्रुपाव भाइरेल खालायगासिनो दङ आरो नायदो बेफोरबायदि खालामनाया जों नोंसोरना मोजां जायाखै बेफोरबायदि खालायनाङा जों किसुमान रियेल स्ट'रिखौ जों मोनग्रोनांगोन रियेल काहिनिया मा जों मोनग्रोनांगोन बिनि मोननायनि उनावसो जों सोरखौबा सासेनि सायाव बेफोरबायदि जोङो भिडिअ खालायनांगौ होननानै आं सानो आरो नाथाय नोंसोरनि गोसोआव मा दं बेखौ बुंनो हाया नाथाय आं जिथु माने लिगेल प्रसेस जों भिडिअ बानायदोंना ओरैनो जाहाथा भिडिअ बानायबा जों ओरैनो जाहाथा बुंबा जानाङा जोंनि बिनि लिगेल प्रसेसा मा जों बेखौ नायग्रोनांगौ आरोना जोंथ' सोरबा सासेनि सायाव ओरैबायदिबो बानायनो हायो आंथ' बिराद गाज्रि बानायनो हायो गोसो जायोबा आरोना नाथाय आं मानो बानाया आं किसुमान इनि लिगेल प्रसेसफोरखौ आं मिथियो बा आं बे लिगेल प्रसेसजों आं थांनो नागिरो आरोना नोंसोर मा सानदों दा बिदि ससियेल मिडियायाव बिदि खालायलाबायनानै आगारलाबायनानै नोंसोर मा सानदों आरो नोंसोरनि पस्टखौ एंगेजमेन्ट खालामनो हागोन बा नोंसोरनि कन्टेन्टनि गेजेरजों नोंसोरना माबा मोनसे मुलाम्फा जागोन मोनसे रिवार्ड मोनगोन सानदों आरो नोंसोरो मोननाय नङा बोरैबाबा नोंनि माबाखौ कन्टेन्टखौ डिमनिटाइज खालायगोन बिसोरो कन्टेन्टखौ बोरैबाबा डिमनिटाइज खालामना होगोन नोंनि पेजाव बा नोंनि चेनेलाव एसे प्रभाब गोलैगोन आरोना इउटुब कम्पानिया बा फेसबुक कम्पानिया नोंनि सायाव मोनसे रेस्ट्रिक्सन लाबोगोन बे रेस्ट्रिक्सन लाबोनाय लोगो नोंनि कन्टेन्टआ डाउन जागोन नोंनि फलोवार डाउन जागोन नोंनि भिउवार्स डाउन जागोन आरो मानोना आंबो बेफोरबायदि आगोल खालायदोंमोन आंना मोनसे मोननै भिडिअनि थाखायनो आंखौ बेफोरबायदि मा खालामनो रेस्ट्रिक्सन लागायदों बिसोरो बेनिखायनो आं दा नोंसोरखौ बुङो बिदि खालायनाङा आरो किसुमान भिडिअखौ बानायबा एसे मोजाङै बानायनांगौ आरो एसे एडिटिंफोरा एसे मोजां जानांगौ आंनियाल' एडिटिंफोरा मोजां जायो बा बेखौ आं बुंनो सानोबा आं बुंनाय रावाल'दि मोजां जायो आं बेखौ बुंनो साना बयहाबो साननो हानाय मोनसे गोहो दङ साननो हानाय मोनसे मेन्टेलिटि दङ साननो हायो बयबो नाथाय बे साननायनि गेजेरैनो जोंना मा थारमाने बै फेसबुक कम्पानिया बा इउटुब कम्पानिया मा प्रसेस होदों जोंना बिनि गाइडलाइन्सफोरा मा बिनि पलिसिया मा बेफोरखौ जों एसे बुजिलायनाया मोजां आरोना दा बैखौनो आं बुंनो सानदों आंनि खोथाखौबो दुखु मोननाङा आरो आं जिबादि बुंलांदों बेखौ नोंसोर सोरबा सासेया नंखायबो साननो हागौ ना नाथाय आं जि दा इउटुबनि बा फेसबुकनि बाहागो जिबादि खोथाखौ बुंदों बे नंखाय नंदोंबा नोंसोरबो थांनानै खेबसे नायनो हागोन बिनि गाइडलाइन्सआ मा बिनि पलिसिया मा जोंखौ माबायदि भिडिअ बानायनो होयो बेयाव नोंसोरबो मोजाङै बुजिगोन आरोना मोजाङै फरायनानै ला होमबा नोंसोर बुजिगोन आरो बेखौ दा जोङो सोरखौबा सासेनि सायाव बिदि भिडिअ लाबोनाय लोगो लोगो जोङो मा सानदों बैना मा बिनि मा होनो बैनि फेमिलियाव बिनि बिदा फंबाय बा बिसोरनि गामिनि मानसिफोरनि सायाव बिसोरनि ससाइटि बा माबा मोनसे गाज्रि मोनसे प्रभाब गोलैयो थारमाने बै जों मा होनगोन नै उमुक गामियावनो उमुक मानसिनो उमुकनि फिसाजोनो उमुकनि बिब'नो उमुकनि बिनानावनो नै बेफोरबायदि खोथाया फैयो
बिजों लोगोसे बिनि न'खरजों लोगोसे बिनि गामिनि बिनि ससाइटिनि मानसिफोरा एसे लाजिनायनाय फैयो बा दुखु मोनो आरोना खोन्थाफोरखौ खोनानानै आरो नाथाय जोंथ' जे सैथो खोन्थाफोरखौ दाबो जों मोजाङै मिथियाखै आरो बिसोरदि एफादे फैसानि खोन्था रायलायदों मा फैसानि सायाव खोन्था रायलायदों बेखौ जों दाबोथ' हमनो हायाखै दा जों डाइरेक्ट हमदों जों डाइरेक्ट बुंदों थारमाने सोलेर फानदों होननानै सोलेर फाननो थाखाय बे बेफोरबायदि फैसा बिदों 10,000 बिदों 12,000 बिदों बिदि जागौ आरोना बिनि दालालिजों रायलायदों बिदि जादों आरो थारमाने दालालिनि नाम ओंखारदों आरो बे खोन्था नङा बिसोर खियानि माबा मोनसे खामानि थाखायबो जानो हागौ हा माबा मोनसे खामानि थाखायबो खालामदों जानो हागौ बा बिसोर माबा मोनसे स्ट'रि क्रिएट खालामदोंबो जानो हागौ बे स्ट'रि क्रिएट खालामदोंबो जानो हागौ नङाबा माबा मोनसे खामानि थाखाय बे फैसानि खोन्थाबो रायलायदों जानो हागौ खालि देहा फानबाल' जे फैसानि खोन्था रायलायनांगौ बे खोन्था नङा बा देहा फानबाल' जे जायगानि खोन्था सोंनांगौ बे नङा जों बे खोन्थाखौ एसे साननाय नांगोन खिन्थु आंबो जेब्ला खोनादों आंबो जेब्ला खोनादों फार्स्ट आं बिदि सानग्रोदों आरोना हाब भुमिकानिफ्राय भिडिअ मा होनो कल रेकर्डिं भाइरेल जादों होननानै आं लग मा खालामदों स्क्रिन रेकर्ड खालामना लाखिदों आं लग स्क्रिन रेकर्ड खालामनानै लाखिदों फुल रेकर्डआ आंनाव दङ आं बेखौ आगारनायनि 1 घन्टा ना 2 घन्टानि उनावनो आं मोनदों ओमफ्राय आं बिनि अखानायै आं भिडिअ बानायनो सानदोंमोन ओमफ्राय आं सानग्रोदों आं जाहाथा भिडिअ बानायफ्राय जानाय नङा आं भिडिअ बानायनाय सिगां किसुमान खोन्थाफोरखौ मिथिग्रोनांगोन बुजिग्रोनांगोन सैथोआ मा बिनि रियेल स्ट'रिया मा बेखौ आं बुजिनानैसो बिनि सायाव भिडिअखौ लाबोनो हागोन बा लाबोगोन होननानै आं गावनो गाव सानदों आरोना बेनिखायनो भिडिअखौ आं दिनैसो लास्ट आं नायै पाब्लिकनि रिभिउआ मा पाब्लिकनि रिएक्सना मा पाब्लिकआ मा बुंदों आं बेखौ नायग्रोनानैसो दिनै बे भिडिअखौ लाबोदों आरो मानोना बुहुत जों भिडिअ बानायनायनि सिगां बुहुत खोन्था साननांगौ लुगैयो जायो सोरबा सासेनि सायाव जों भिडिअ लाबोबा सोरबा सासेखौ जों मेनसन खालायोबा बेनाव मोनसे प्रभाब गोलैयो हा आरो बिना प्रभाब गोलैनाय लोगो लोगो बे माबा मोनसे रिएक्सन खालायगोन बे माबा मोनसे रिएक्सन खालामनानै बे गाज्रि रिएक्सनबो जानो हागौ बा मोजां रिएक्सनबो जानो हागौ आरोना बेनिखायनो बै खोन्थाफोरखौ जों साननानै बा आं साननानै थारमाने भिडिअखौ हाखु दाखु लाबाखै आरोना आं सानग्रोदों आरो ओमफ्राय बिनि उनाव आं बिनो मेल खालायदों खेबनै मेल खालायदों आरो मेसेन्जारावबो बिनो मेसेज खालायदों आरो नाथाय जेबो रिप्लाय हराखै आरोना आं लाइभनि गेजेरैबो बुंदोंमोन थारमाने रिप्लाय हरबा मोजां जागोन होननानै नाथाय लाइभनि गेजेरै बुंहरबाबो बे जेबो रिप्लाय होआखै नालाय बेखायनो आं सानदों आं भिडिअ मोनसे बानायनोसै जिहेतु जोंनि पाब्लिकफोरा गोबां बिदिनो रिभिउ होदों गोबां बिदिनो जाहाथा कन्टेन्ट क्रिएट खालायनानै ओमफ्राय जोंनि पाब्लिकनि रिएक्सनफोरखौ आं नायनानैसो दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरो नङाबा आंबो थारमाने भिडिअखौ लाबोआ सानदोंमोन आरो जुदि आं बिनिफ्राय माबा मोनसे रिएक्सन मोनोबामोन बा बे माबा मोनसे रिप्लाय हरोबामोन सैथो खोन्थाफ्रा मा आं बिनि सायाव मोजां भिडिअ बानायनानै खालायनानै आं गावनो खुद भिडिअखौ बानायनानै आं शेयार खालायगोन सानदोंमोन आरो ससियेल मिडियायाव पस्ट खालायगोन सानदोंमोन आरो नाथाय जेबो बिनिफ्राय जेबो रिप्लाय गैया जेबो रिप्लाय मोनाखै आरोना खेनै आंखौ सासे फिसा इउटुबार साननानै बा सासे फिसा कन्टेन्ट क्रिएटार साननानै खेनै रिप्लाय हराखैबो जानो हागौ नाथाय खोन्थाफोरखौ जों एसे फिसा जा गिदिर जा जेरै सोरबा सासेनि सायाव जेनेबा आंखौ सोरबा माबा मोनसे बुंदोंबा आं बैनि सायाव सोंना लाग्रोनाया मोजां जायो आरोना जेनेबा सोंग्रोदोंमोन खोन्थाफोरा माबायदि सैथो नंगौना नङा पाब्लिकनिफ्रायथ' बिदि रिएक्सन फैगासिनो दङ पाब्लिकआथ' बेफोरबायदि रिएक्सन खालायगासिनो दङ बे खोन्थाखौ आं सोंनानै लाग्रोनाया मोजां जायो हा बा बै मानसियाबो थारमाने सोरबा सासेया सोंदोंबा बेखौ सैथो खोन्थाखौ बे उन्दै जा गेदेर जा सोरबा जुदि सोंदोंबा बेखौ जों फोरमायलायनांगौ बा खोन्थालायनांगौ आरो थारमाने आंथ' बे खोन्थानो थाखाय मालाबाबो नोंखौ सोङा नों मानो बिदि खालायनांगौ नों खालायनाङा होननानै आंहा बेखौ बुंनायनि आंहा बे अधिकार गैया आंहा बेयाव राइट्स गैया बिनि सोलेरनि खोन्था बिनि देहानि खोन्था बिनि चइसनि खोन्था बिनि मोजां मोननायनि खोन्था बिनि गोसोनि खोन्था आंहा बेयाव बेखौ दखल आन्दाज खालायनो बा बेखौ बाधा होनो आंहा जेबो राइट्स गैया थेवबाबो जोङो बर' मानसि हिसाबै जों बर'जों बर' जानानै थारमाने किसुमान खोन्थाफोरखौ मिथिलायनाया बा सोंलायलायनाया बिनिफ्राय सोंनायनि उनाव रिएक्सनखौ जों मोननाया रिएक्सनखौ मोननायखौ जोङो थारमाने लुबैयो आरो रिएक्सनखौ मोननाया मोजां जायो आरो आं बेफोरबायदि खोन्थाखौनो साननानै आरोना आं सब समय पजिटिभिटिनि गेजेरजों भिडिअखौ बानायनो सानो बा पजिटिभिटि आं बिदिनो खोन्थाफोरखौ लांनो सानो बा आं कमेडि खालायबाबो आं ओरैनो जकिं खालायबाबो
तारमाने आंना बेयाव मोनसे पजिटिभ भिउ थायो आं किसुमान पजिटिभ खोथाफोरखौ आं सानग्रोयो आरोना आं सोरखौबा माबा मोनसे बुंबाबो आंहा बे पजिटिभ भिउआ मा आंनि पजिटिभ थिंकिंआ मा आं माबायदि बुंबा तारमाने सोरबा सासेया मोजां मोनगोन बा सोरबा सासेया बा जेनेबा 10 जना मोजां मोनमालाय मा जानो हागौ बा 20 जना मोजां मा जानो हागौ नाथाय बै सासे मानसिना दि बेसेबां मोनसे एट्रेक्शन जागोन बियो बे खोन्थानि सायाव निश्चय एट्रेक्शन जागोन बे जुदि आं नङै खोन्थाखौ जुदि हरखाबै जुदि आं बुङोबा बिखौ डाइरेक्ट जुदि आं बे खोन्थाखौ बुङोबा बिनि सिगाङाव बा बुङोबा बे माबा मोनसे एट्रेक्शन जागोन बिनि सायाव बे रागा जागोन बियो रिएक्शन खालामगोन बिनि सायाव बेनिखायनो आं बेफोरबायदिखौ लुबैयो आरो आंनि खोन्थाफोरा खिजानि नोंथांमोना बुजिनाया एसे भुल बुजाबुजिबो जानो हागौ आंनि बुजिनाया बेलेग बा सोरबा सासेनि बुजिनाया बेलेग बा सोरबा सासेनि बुजिनाया बेलेग नाथाय आंनि पॉइंट अफ भिउ आंनि साननाया आंना बेफोरबायदि आरोना आरो आं बेखौनो बुङो बारे बारे बेखौनो बुंनो सानो आं तारमाने ससियेल मिडियायाव खामानि मावग्राफोरा किसुमान गाइडलाइन्सफोरखौ फरायनाया मोजां बिनि पलिसिया मा बेखौ पलिसिफोरखौ फरायनानै बे हिसाबै भिडिअ लाबोनाया जोंना मोजां होननानै आं नोंथांमोननिसिम फोरमायो आरोना नोंथांमोना जुदि आंनि खोन्थाखौ जुदि दुखु मोनदोंबा कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहर आरो जुदि खोन्थाफोरखौ मोजां मोनोबा बा भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोनोबा इउटुबाव नायोबा साबस्क्राइब खालाय शेयार खालाय आरो हानायमानिखौ रिएक्शन हर कमेन्ट हर आरो फेसबुक पेजाव नायोबा फल' खालाय रिएक्शन हर कमेन्ट खालाय शेयार खालाय आरो नोंथांमोननि साननाया मा नोंथांमोननि आंनि भिडिअनि सायाव नोंथांमोननि साननाया मा नोंथांमोननि अपिनियना मा बेखौ नोंथांमोना खोन्थाहरनोबो बावनाङा आरोना कमेन्टनि गेजेरजों थ' होमबा लोगो मोनफिनगोन उन समाव आरो गोदान भिडिअ लाना फैलायगोन दिनै समाव दोनथ'बाय बाय बाय